Audio Jungle. मेथाइ जानोबा मेथाइ बेखौ सिख्रुबथारनो पापर नै बे खाजा खाजा नैबे खाजा ओमफ्राय बेयो मा इयो पापर ओइ मोनसेया बेबो बेनो सब माबा गोजा बेसेनि थाइबा गोजा थाइबा गोजा नै आबैया गामि दैथिंनानै मेथाइ फानो बेस्रा बिदिनो मेथाइ फाननानै जायो आबैया दा जों बे मेथाइखौ जों पापर जानो नागिरदों आरो मोनसे ना दे लादो जोंहा पापरखौ नोंथांमोना नाय जोंहा आबै बुरैया बेसे खस्थ' खालामनानै गामि दैथिंनानै मेथाइ बानाय फानो उफाय गैयालै रावबो अनाखै बिथांखौ न'खराव रावबो गैया हिसाबै उपाय गैया नों मा बानायो मेथाइखौ आबै सिंग्राबो बानायनो हायो सिंग्राबो बानायनो हायो मैदाखौ आङो मैदा बुरजा बायनो हायिखाय आं हाया ओमफ्राय खुरमाबो बानायनो हायो बेजोंनो न'खर संसार जायो आरोना आं बेजोंनो थांखु बेरे सोबदोंबा रावबो होनाय गैयाबा नुबायना रायजो राजा नोंथांमोनै माब्रै दे दा अबेथिं थांगोन नोङो दानो गामियावनो जोबलायगोन गामियावनो जोबगोन ना गामियावनो जोबजोबखायोना मोजाङानो बेफारा दे होमबालाय ना ओमफ्राय जेबो नांला ने आबौ जेबो नांला जानोसै नों पापरखौ लुगै दे साहा फायनानै लाब्रा एसे लारा नेटाव बोनानै होनो रोङा नोंसोरो बेनोथ' नोंखौ नेटआव हरसै सरकारनिफ्राय फैसा बिहरबानो जाबाय नोङो ना नोंसोरो बिदि होननानै आंहा जेव मिनियो दालाबो हरा नोंसोर हराना हराथ' आरो मोनाखैना दाबो मोनाखैथ' आरो आंहालाय मा दंखायो जेबो मैलायानो गैया नोंसोरो अननानै बेफोरबायदि साफायनानै जेनेबा दिल्ली बम्बाइआव थांथों आरो ओमफ्राय आंबो नुफिनथों आरो माबायदि साफायदों बेखौ आंबोथ' एसे नायनांगोन ना थाइबानि सेरेब लोंजाहां खस्थ' मावनानै ओंखामाबो जाबाय रावबो मावखायालै आबौ माबायदि सलायबावगोन 170 1 लिटाराव थावा ओमफ्राय नायदो 170 जाबाय थावा बेनिफ्राय मैदाया 40 थाखा हमदो थाइबाल' खम मैदाया होमबा आंनाव मा थाबावगोन नायनाय आबौ सोरबा बाखि जानानै दोनबा सानथाम सानब्रैबाबो मोना बोखांबाय था होनो गोनां जायो गामिनि मानसि ने आबौ होआबा गाज्रि मोनजागोन ना दे होमबा ना